भारत भुटान सीमा बगाजुलि बान्दोनि जेंनाया सुस्रांजायाखै। जेंनाफोरखौ फोजोबनो सोरखारनि फारसे खावलायदों। दैज्लां बोथोर एबा माइ गायनाय बोथोराव आबाद फोथाराव दैनि जगायथायनि थाखाय गोबां जेंनाजों भुगिबाय थादों तामुलपुर जिल्ला भारत भुटान सीमा बगाजुलि ओनसोलनि रायजोफोरा। कालीपुर बगाजुलि काला नदी बान्दो कमिटिनि बेन्दोंआव थानाय गं 22निबो बांसिन गामिनि आबादारि रायजो राजाफोरा आबाद फोथाराव दै जगायथायनि जेंनाजों भुगिनांदों। सोरखार आरो बिफाना बेनि फारसे जेबो रोखोमनि राहा लायाखै, जायनि थाखाय तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारी आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारनि फारसे गोख्रों खुद्रिसारदों। एमएलए जलेन दैमारीया बे दैमानि थाखाय नांगौ बादियै मदद होआखै होनना अजद दैखांदों। बगाजुलि कालीपुर बान्दोनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होनो सोरखारनि फारसे खावलायदों। दा जोंनि बे कालीपुर बगाजुलि आन्सलिक बान्दो आफादा दा देग्लाय बोसोरावबो बेबायदिनो गोबां रोखोमनि दैबाना जाब्लानो जोंना बान्दोआ बायनानै थाङो। दा बे बान्दो बायबाय थानायनि जाउनाव गोबां रायजो राजाफ्रा आबाद मावनाय फोथाराव दैखौ जि रोखोमनि मोननांगौ बे धरनै जोङो मोननो हायाखै। दा जाउनाव मा जायो, जों अखा हाबानो दै बान्दोआव फैबाय थानो गोनां जायो। दा जोङो एमएलएनाव अबयसे बे खोथाफोरखौ खिन्थानाय जादोंमोन। दिनैसिम जोङो माबा मोनसे सरकारि भाबै जेबो अनसुंथाइ मोननो हानाय जायाखै। जोङो सिगांनि बोसोरावबो बेबायदिनो खिन्थाबोबाय थादों जोंनि माखासे समस्याफोरखौ, अब्लाबो जों सरकारनिफ्राय जेरैबायदि मोननांगौ अनसुंथाइ बे रोखोम मोननो हायाखै। जायनि जाउनाव मा जादों, जोंनि गोबां रायजो राजाफोरा 5,000 आबादारि न'खर दङ। बे 5,000 आबादारि न'खरफ्रा जोबोर माने थांनाय बोसोर आरो देग्लाय बोसोर माने गोबां रोखोमनि खस्थ' मोननो गोनां जादों। मानोना सिगाङाव जोङो भुटान सिंनिफ्राय बान्दोखौ थेनानै लाबोयोमोन। बे समाव जोंहा इसेबां माने खस्थ'नि माबा जायाखैमोन बान्दो थेनायनि बेलायाव। नाथाय मा जाहैबाय, दुखु गोनां बाथ्रा, जोंना नैबे मोनसे देम दङ बेहाय दैमा गेजेराव जोंनि बान्दो खाथियाव। बे देमा थाथेना होनानै जोंनि दैमाया दैमाजों थांनो गारै जोंनि जाय भुटाननिफ्राय जोङो आबाद फोथाराव लांनो थाखाय दंग' लाबोनाय दंमोन, बे दंग'खौ खुरख्लानानै होनाय जादों। दा खुरख्लाना होयोब्ला जों मा जाहैबाय, दंग'खौ फोथौनो गोनां जाहैबाय, दैमाजों समान जों खालामनो गोनां जाहैबाय। दैमाजों समान जोङो दंग' जावनो गोनाङाव मा जाहैखो, जोङो खख्लें लगायनो गोनां जाहैदों। जोङो सप्तानै जोङो खख्लें लगायनो गोनां जाहैदों। बे सप्तानैनि खख्लें लगायनायाव जोंना रायजो राजानिफ्राय खांनाय रां फैसाफ्रा माने 6.5 लाख थाखा खरसा जादों थांनाय बोसोराव। आरो देग्लायबो बे एखे रोखोमनि जोङो दैमाखौ नेट होनाय जादोंमोन बान्दो थेनो थाखाय। बे नेट होनायावबो जोङो नेट बायनायावनो आरो खख्लें लगायनायावनो आरो JCB लगायनायावनो आरो बान्दो थेनो थाखाय अन्थाइ बल्दार रोगानो थाखाय जोङो ट्रेक्टर लानो गोनां जादों 2। दा बे रोखोमनो देग्लायबो बोसोराव बे 6.5 लाख थाखायानो थांनाय जादों। जाउनाव मा जाहैखो, रायजो राजाफ्रा थाखा फैसा खांनायनि बेलायाव माने खस्थ' मोनबाय, आबाद मावनायनि थाखायबो खस्थ' मोनबाय, गोबां रोखोमनि बेबायदिनो खस्थ'खौ मोनबोगासिनो दङ। नाथाय जोङो सरकारनो खिन्थाबोबाय थादों। सरकारनिफ्राय जोङो दिनैसिमबो जे रोखोमनि मोननांगौमोन खस्थ' जानायनि मुङाव, बे रोखोमनि जों मोननो हायाखै। गोबां रायजोफ्रा दा जोंनि आफादाव बुङो, आफादखौ नारसिनो जे सरकारनो जोंनि दुखु खस्थ'फोरखौ फोरमाय, सरकारनिफ्राय माबा मोनसे मोननो हायो खोमा होननानै। नाथाय जोङो बुंनो थाङोब्ला एमएलएनो जोङो फोरमायनाय जादों। एमएलएआ खोथा होदोंब्लाबो दिनैसिम हरनो हानाय अबस्थायाव फैयाखै एमएलएआबो। दा जायनि जाउनाव मा खस्थ'फ्रा गायनायाव फुनायाव मावनायाव दांनायाव बान्दो थेनायाव गोबां रोखोमनि खस्थ'खौ जोङो मोनगासिनो दं। जेरावबो बुंनो थाङोबा बोथोरनिफ्रायनो जि समाव जोङो खोथिया फोनायनि बोथोर, जेरैहाय जेठ मासाव खोथिया फोनो थाखाय जों बान्दो थेनायनिफ्राय दैबानाखौ जों लोगो मोनबोदों। दैबाना खनसे फैबानो ओरैबायदि माने बायो, खनसेयाव जोङो थेनो हाया, खनथामसिम बायनो गोनां जायो, बायो। दा खनथाम बायोब्ला मा जायो, जों मानसि गोजा थेनो हायाब्ला जों JCBखौ लोगो लोगो लाफानो गोनां जायो। लोगो लोगो लाफानो गोनां जायोबा रायजो राजानिफ्राय जोङो सान्दाखांनो गोनां जायो। दा बे रोखोमनो दिनैसिम ओरैनो 26 बार माने बान्दोनि खामानिया जाबाय। थारमाने 22 बार खामानिया जाबाय आरोखि। दा दासिमबो दिनैसिमबो रायजो राजाफ्रा खाथिगासिनो दङ, खस्थ' मोनगासिनो दङ। दैया बेबायदिनो अखा हाबानो बान्दोआ बायो। बान्दो बायबाथाय आरो आबाद फोथाराव दैया रानलायबाय, आरो बान्दो बायनाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा दावराव जाबाय, बान्दोआव फैयो। ओमफ्राय जाउनाव मा जायो, रायजो राजाफ्रा फैनानै बान्दोखौ जेरैबायदि मावनांगौ मानसि गोजायै बेबायदि मावनो हाया आरो बायो। थाङै थुङै बे आफादा
रायजो राजाखौ नारसिननानै एसे एनै रां खांनानै JCB लगायनो गोनां जायो दा बे रोखोमनो जों खस्थ' मोनगासिनो दं रांखावरि दामाने सान्दा बान्दायावबो जोङो खस्थ' मोनदों थेनायावबो खस्थ' मोनदों अन्थाइयाबो जेरैबायदि खाथियाव जोङो मोननो थांला हाग्रा दाननानैब्लाबो जों बिराद गोजानाव थांनो गोनां जायो गोजाननिफ्राय हाग्रा रोगानानै जायगानि खाथि खाला अन्थाइ गैयैयाव गोजाननिफ्राय रोगानो गोनां जायो बे रोखोमनि जोङो बान्दो थेनायाव गोबां रोखोमनि खस्थ' मोनगासिनो दं সকলো অসমবাসী বা অসম চৰকাৰ বা BTR চৰকাৰক জনাব খুজিছোঁ যে আমাৰ এই কালিপুৰ বোগাজুলি আঞ্চলিক বান কমিটিয়ে মোটামুটি 1950 চনৰ পৰা বা চনৰ আগৰ পৰাই আমি এই নদীৰ পৰা বান উঠাই খেতি কৰি খাই আছিলোঁ কিন্তু আগৰ সময়ত অলপ সহজতে আমি বানটো উঠাই কিনি পানী উঠাব পাৰিছিলোঁ খেতিত দিব পাৰিছিলোঁ কিন্তু আজিকালি এই 2-3 বছৰত এনেকুৱা সমস্যা হৈছে আমাৰ ইয়াত মানে অকমান বৰষুণ দিলে ন বানটো পুৰা ভাঙি যায় ভাঙি গ'লে এনেকুৱা অৱস্থাত হয় মানে আমি এক সপ্তাহলৈকে কাম কৰিলেও বান্ধি উঠাব নোৱাৰোঁ পানী উঠাব নোৱাৰোঁ কথা হ'ল কি মানে একেবাৰে নদী বহুত দহা হৈ গ'ল এইফালে ইয়াৰ পৰা মোটামুটি 500 মিটাৰ তলত টেণ্ডাৰ দি নদীৰ বালু উঠাই কিনি খনন কাৰ্যসূচী কৰিয়ে মানে নদীটো দহা কৰি দিছে সেইটোৰ কাৰণে আমাৰ এইটো মানে দহা হৈ গ'ল দহা হৈ যোৱাৰ লগে লগে আমাৰ ইয়াত বান্ধাটো তাৰমানে কমপ্লিটলি তাৰমানে এনেকুৱা মানে ডেঞ্জাৰাছ হৈ গ'ল তাৰমানে যে আমি বান্ধিবই নোৱাৰোঁ এইটো চাই লওক আপোনালোকে নদী কিমান ওপৰত আছে আমাৰ দং বহুত কিমান ওপৰত আছে সেনেকুৱা তাৰপিছত আমি প্ৰতি বছৰে তাৰমানে ৰাইজে এনেকুৱা কৰে যে আমি ঘৰ প্ৰতি 1000-2000 এনেকুৱা কালেকশ্যন কৰি আমি বান্ধিব লগা হৈ যায় নেট দিছিলোঁ আমি এইটো বছৰত মোটামুটি 6 লাখ টকা এই নেট দিয়াতে গ'ল আমাৰ এনে পানীত গ'ল কোনো কামতে নিদিল যোৱা বছৰ আমি 6 লাখ মানে খৰচ কৰিলোঁ এইটো দং ফুটি যাওঁতে LNT লগাই JCB লগাই খান্দোতে একো কামতে নাহিল আৰু এই বছৰ এই 2-3 দিন আগত যিখিনি অকণমান বৰষুণ আহিছিল সেই বৰষুণেদি আমাৰ এই বান্ধটো ভাঙি গ'ল আকৌ ভাঙি যোৱাৰ পিছত এতিয়া এনেকুৱা অৱস্থাত হৈছে যে মানে আজিও মানে বান্ধি উঠাব নোৱাৰোঁ পানী এনেকুৱা অৱস্থা এতিয়া আমি আকৌ LNT লগাব লাগিব LNT লগাই আকৌ মাটিটো বালিটো মানে কাটি পেলাব লাগিব তাৰ পৰাহে পানী উঠাব লাগিব